Hi everyone, बे भिडिअ'आ जाहैबाय 15 आगस्टनिमोन आरो जोङो गसाइगाव बारलिंमारियाव बेरायनो थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय आङो बे भिडिअ'खौ एडिट खालामनो दिनैसो मोनबाय आरो ना ओमफ्राय मैयाबो जोंहा न'आवहाय खामानि मावदोंमोन नालाय बेनिखायनो ओमफ्राय दिनैनि बे भिडिअ'खौ नायलांदो नोंथांमोनहा नायबाबो नायाबाबो होनोसै आरो ना भिडिअ'खौ मेम'रिसनि थाखाय ओमफ्राय दायो ओंखारलांबाय जोङो ओमफ्राय जोंहा नै दायो फिथाइ सामथाइसो लादों आरो ना जोंहा जेबो एलकहल बुस्थु लाहैया आरो ना बाव थांनानै ओंखायनो ब्रेड माबा माबि लाबाय आरो ना ओमफ्राय आनारस बिदिनो मेंग' फ्रुटि माबा माबि लाबाय ओमफ्राय बेदरबो लादों आरो ना ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबाय भिउफोरा ओरैबायदि मोजां आरो ना ओंखायनो आङो खेबदों आरो ओमफ्राय नै बिसिना गेटआबो बिदि दंलायलायो आरो ना गामियानो बिदि गेट होदों बिसिना ओमफ्राय जायगाफ्रा ओरैबायदि मोजां आरो ना जोङो ओमफ्राय फैयै फैयै सफैबाय आरो ना बारलिंमारिखौहाय ओमफ्राय सिगाङाव फैनायाव टिकेटाहाय जोङो 100ल' लादोंमोन आगोलाव दायो ओमफ्राय 200 थाखा जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय जोबोद मोजां साजायसिनबाय आगोलाव जों निउ इयाराव थांदोंमोन निउ इयाराव थांनायाव जेबो साजायाखैमोन आरो ओमफ्राय दा निउ इयारनि उनाव दा 15 आगस्टआव ओरैबायदि मोजां साजायदों आरो ना दैया जि मोजां नुदों आरो ना लोगोफोर भिउफोराबो मोजां थान्दा खिन्थु दैयाव दुगैनो होननानै थांदोंमोन खिन्थु दैयानो जोबोद लेथ्रा आरो ना आं बिदि लेथ्रायाव दुगैनो हाया आरो ना लोगोफोर फिथाइ सामथाइ जोबोर आरोना जाग्रा जोब गासिबो ओमफ्राय आपेल आंगुर माबा माबि दंजोबो आरो ना लोगोफोर ओमफ्राय आंगुरथ' गैया आरो आपेल बिदिनो नासपाति बायदिसिना आरो जि मानसिखा आरो ना लोगोफोर जि हारसाफोर सावथालफोर जि बांगालफोर जि दङ आरो ना जि दै लेथ्रायावनो दुगैदों बिसोरो ओमफ्राय आङो दुगैयाखै आरो लेथ्राखायनो सरलपारायावसो थांनो खोथा दंमोन आरो ना ओमफ्राय सरलपारायाव थाङासैनो माने 12थासो जाखाबायमोन ना जोङो ओंखारनायानो ओंखायनो मोनाद्रायगोन साननानै थाङासै आरो सरलपाराया ओमफ्राय नैबे लिसु बिदैखौ लोंदोंमोन आं जि गोथाव आरो ना लिसुआ बेनो जोङो जागासिनो आरो हाखावनानै गासिबो फुसखाबो लाबोबाय ओमफ्राय अमा बेदरबो दंमोन आरो ब्रेडजों जादों आरो अमा बेदरखौहाय ओमफ्राय आङो दैयाव हाबनो लुगैथारनानै दैयाव हाबहैदोंमोन आरो ना एसे ओमफ्राय साम' दंमोन ना साम'खौ नुनायखाय खनदों आरो आङो स्रा स्रा जि मोजां नुदों आरो ना साम'फोरखौ ओंखायनो खनदों आरो आङो ओमफ्राय जोंहा गयबो लाबोखायो नै ओमफ्राय जोंहा फाथैबो लाबोखादों गयबो लाबोखादों आरो फाथैया ओमफ्राय नायजाखाया आरो ना लोगोफोर ओमफ्राय आं भइस टाइपिं होनाय जाबाय मानो होनोबा ओरैबायदि गान दामखावनाय कपिराइट फैनो हागौ ना ओंखायनो ओमफ्राय फाथैयाबो नायजाखाया आरो न'निफ्राय लाबोनाय बुस्थुआ आलादा जायोना ओंखायनो गय फाथैखौबो लाबोखादों आरो दायो एसे गिदिंनो होननानै ओंखारबाय आरो गिदिंहैनोसै आरो जोङो मा मा दङ बेखौ नायनो थाखाय गिदिंबाय आरो ना जोङो ओरैनोथ' मोजां आरो जायगायालाय गाज्रि नङा ओमफ्राय नों आं थांनानैसो बिदिनो गारि साग्लोबनाय माबानाय बारा जायो आरो ओंखायनो मोजां नङा आरो बारा ओंखायनो ओमफ्राय दायो आं थाबायगासिनो आरोना सिगां ओमफ्राय भिडिअ लानो होदोंमोन आरो ना ओमफ्राय आङो मा रायलायदोंथाय खोन्थानो बायदिसिना आखाइ थुलाबायनानै बायदिसिना खोन्थाहरबाय आरो नाव गाखोगोन बट गाखोगोन बिदि होनलायनानै ओमफ्राय स्पिड बटखौ जोङो सालायदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय उनावहाय आङो खिन्थागोन आरो माने नेक्स्ट भिडिअआवहाय हगारगोन आङो गाबोनहाय हगारगोन आरो जोंनि स्पिड बट सालायनायखौ आरो ना लोगोफोर दायो नायदो ओमफ्राय बेयाव फैसा फोराननाय दंमोन आरो ना बेखौ आङो फैसाखौ खावसै नामा होननानै बुंदों आरो ना ओमफ्राय मोजां आरो ना जायगाफ्रालाय ओमफ्राय दुगैनोसो दैफ्रा एसे लेथ्रा आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरो ना ओमफ्राय आङो नै साइकेल सालायदों आरो ना बावहाय ओमफ्राय सालायगासिनो आरो ना आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन आरो ना लोगोफोर